खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बे सेप्तेम्बर दानावनो लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टआव थिसननो थाखाय थांखि लादों आसाम सोरखारा बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो फोरोंगिरिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट फोसावनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ आरो बे थिसनथाइ होनायाव टेट उथ्रिसारनायाव मोननाय नाम्बारखौ बांसिनै गोनांथि होनाय जागोन जेरै टेटआव मोननाय नाम्बारनिफ्राय 80 जौखोन्दो लानाय जागोन बेनि उनाव हायार सेकेन्डारियाव मोननाय नाम्बारनिफ्राय 5 जौखोन्दो आरो डिएलएडआव मोननाय नाम्बारनिफ्राय 5 जौखोन्दो लानाय जागोन गुबुन फारसेथिं आपार प्राइमारिनि थाखाय ग्रेजुएसनाव मोननाय नाम्बारनिफ्राय 10 जौखोन्दो लानाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिनो गोनांदि एलपि आरो इउपिआवनो थिसनथाइ होनो थाखाय एडभार्टाइजमेन्ट होगोन होननानै फोसावदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथाङा रायजोआव 24 घन्टानि गेजेरावनो मोनबा बुथारनाय जाथाय नंगौ रायजोआव 24 घन्टानि गेजेरावनो मोनबा बुथारनाय जाथाय जादों नोंथाङाबो बे खौरांखौ खोनानानै गिखांदों जानांगौ आरो जोंनि रायजोआव बेफोर मा जाथाय जागासिनो दं बेखौ सानदों जानो हागौ नाथाय बे जोंनि रायजोआवनो गोबां मानसि बुथारनाय जाथायफोरा जाबोगासिनो दं बे खेबाव सासे नङा सानै नङा 24 घन्टानि गेजेराव मोनबा बुथारनाय जाथाय अदेबानि 7 सुबुंखौ बुथारनाय जाथाय बेनि मादाव डिब्रुगड़आवनो 4 आरो करिमगन्जआव सासेखौ बुथारदों 4नि मादाव डिब्रुगड़नि बकुल बकपारा बाइपासआव मेहेक शर्मा मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ मोन्दों आरो बे गोथै देहानि सेराव जोखोम जानाय आजिज आहमेदखौ मोननो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला आजिज आहमेदा जुलि जाखानायमोन नाथाय आजिज आहमेद आरो मेहेक शर्माया स्रोदै मोजां मोनलायलायोमोन मेहेक शर्माखौ बिथांनि मोजां मोननाय आजिज आहमेदानो बुथारनानै जाथायखौ जाब्रबथाय जानाय महर होनो नाजादों होननानै अजद होदों नखरनिफोरा गुबुन मोनसे जाथाया महनबारियाव डाबल मार्डार जादों महनबारि साहा बागाननि 11 नं लाइनाव बिब' आरो बिगुमैखौ बुथारदों हानि जेंनाखौ लानानै बलराम भुइयाया सुनमति मुन्डा आरो सुक्रा मुन्डाखौ बुथारदों बे दायाव दायनिगिरि बलराम भुइयाखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय आरो लाहवाल सेलेंगिजान साहा बागिसायावबो फिसाया बिसिखौ गोफार हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों जौ फेनाय बिरसा मुन्डानि आखायाव थैनो गोनां जादों बिसि प्रमिला कर्मकार बिथाङा गुबुन जाथाया करिमगन्जआव जादों 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ गावनि बिसिनायावनो थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों थार जाथायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै पुलिसा मिथिहोदों रायजोआव सिखावनि उदखार सोलिबाय थानायनि गेजेरावनो स्कुटि सिखाव हमनो हादों गुवाहाटियाव स्कुटि खावनायनि दायाव कनक बर'जों लोगोसे अरुप टिमुं आरो बिश्वजित टिमुंखौ हमनो हादों गुवाहाटि नोगोराव गले गले सिखाव खावनाय जाथाय जाबाय थानायनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटिनि हाथिगाव पुलिस आरो बशिष्ठ पुलिस जथायै अपारेसन खालामदोंमोन बेयावनो गुवाहाटिनिफ्राय कनक बर' अरुप टिमुं आरो बिश्वजित टिमुंखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंब्रै खावनाय स्कुटि हमनो हादों हमजानाय 3नि अनगायैबो बे सिखाव खावनाय जाथायाव सोर सोरनि आखाइ दं बेखौ मिथिनो थाखायबो संदाननाय हाबाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों गुवाहाटि पुलिसा बिसायख'थिनि सिगांनो बिजेपि दोलोनिफ्राय सानफा एफा दैदेनगिरिफ्रा गुगालांनो हमदों मध्य प्रदेशआव थांनाय 8 सान सिगांसो बिजेपिनि एमएलएजों लोगोसे बारग' एमएलए गासै 10 बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिजेपि दोलोखौ एंगारनानै बेरेखा दोलोआव हाबनायनि उनाव फिन 8 साननि गेजेरावनो आरोबाव बिजेपि दोलोनि गेदेर खहा बिजेपिनि बारग' एमएलए जाय खेबनैयै एमएलए देरहाखानाय बिथां गिरिजा शंकर शर्माया बिजेपि दोलोखौ एंगारबाय आरो गावनि रोजा 3,000सो मददगिरिफोरखौ लानानै बिथाङा कंग्रेस दोलोआव हाबबाय फोरमायथिनो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि सिगां अदेबानि बे बोसोरनि जोबनायाव मध्य प्रदेश रायजोआव बिधानसभा बिसायख'थि खुंजागोन नाथाय बिधानसभा बिसायख'थि जानायनि सिगांनो मध्य प्रदेशआव बिजेपि दोलोनि गेदेर खहा जागासिनो दङ साफानि उनाव साफा दैदेनगिरिफोरा दोलोखौ एंगारदों मैयानि सानावसो कंग्रेस दोलोआव हाबहैनाय बिजेपि दोलोनि बारग' एमएलए गिरिजा शंकर शर्मा जाय बिथांनि नखरा गोलाव समनिफ्रायनो बिजेपिजों थोंजोङै सोमोन्दो गोनां बिथांनिनो फंबायाबो बिजेपि दोलोनिफ्रायनो खेबबायै एमएलए देरहाबाय अब्लाबो बिथाङा बिजेपि दोलोखौ एंगारबाय आरो कंग्रेस दोलोआव हाबफैबाय दोलो एंगारनायनि सायाव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिआव दा सुबुं खुंथाय गैला आरो सुबुंथिनि हेंथा जि पलिसिफोर लागासिनो दङ बेनि हेंथायैनो बिजेपि दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा
आसामनि डिब्रुगड़आव लामानि जाब्रबथायजों खेबसेयैनो सा 7 सुबुंनि जिउ खहा जादों। गंसे इन'भा गारि आरो ट्राकनि गेजेराव सौख्रांलायनायनि जाहोनाव जिउ खोमानांदों सा 7 सुबुंफोरा। डिब्रुगड़नि लेपेटकाटायाव जादों बे जाब्रबथाया। AS01 JC 3076 नाम्बार प्लेट थानाय इन'भा गारिया गुवाहाटीनिफ्राय डिब्रुगड़ फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो गंसे ट्राकजों मोखांजों मोखां मोगा-मोगि जादों। जाय जाथायाव सा 7 थैनो गोनां जादों। जाब्रबथाय जानाय जाथायखौ खाथि खालानि सुबुंफ्रा मिथिनो मोननायनि उनाव जाथायथिलियाव नुजाथिफैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरदों। सोर सैथो सोर नंखाय दोलोनि गेजेरावनो बुलायलायनाय जाथाय जानायनि उनाव फारनैबो साइडनिफ्राय पुलिस थानायाव एफआइआर होदों। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सानसे सिगां बाक्सा जिल्ला सालबारियाव UPPLनि मावथिफोरनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादोंमोन, जेराव सालबारि घरामारानि VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारी आरो मेम्बारफोरा घरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारीनि सायाव गाग्लोबदों होननानै अक्षय बसुमतारीया फोरमायथिदोंमोन। VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारीखौ बोख्लायनांगौ नि थाखाय सावरायनायावनो अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबनायनि अजद होदोंमोन। नाथाय दा गुबुन जाथाय फोरमायथिनानै खेंफोरथि होफैदों गुबुन मोनसे हान्जानिफ्राय। फोरमायथिदों दि मिरु आफादनि बिथोन बायदियै सालबारि ब्लकनि गोदान आफादगिरि दानो थाखाय CWC बिबानगिरि ब्लक आरो जिल्लानि बिबानगिरिफोरा हलाव जिरायनानै सावरायदोंमोन। बेयावनो अक्षय बसुमतारीया जौ लोंनानै फैनानै बायदि बाथ्रा बुंफैदों। सालबारि ब्लकनि गोदान आफादगिरिखौ गनायनाय जानाय नङा होननानै बुंथिफैदोंमोन। बेफोरखौ हेंथा होनायाव अक्षय बसुमतारीया हलनि सिङावनो चेयारफोरखौ बुफाय बुसि खालामदों आरो बेखौ नुनानै हमथानायाव अक्षय बसुमतारीया गोग्लैदों। बेयावनो जानो हागौ बायनाय चेयारा बिथांनाव नांनानै जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। हलनि सिङावनो जौ लोंनानै बेबायदि आखु दिन्थिनायनि सायाव अक्षय बसुमतारीनि हेंथा जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो सेन्ट्रेल कमिटिनिसिम खावलायहरदों। बेनि अनगायैबो जायनाखि जाथायखौ लानानै अक्षय बसुमतारीया केस होदों, बेनिखायनो अक्षय बसुमतारीनि हेंथायैबो उल्था केस अदेबानि क्रस केस होनाय जादों होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्लानि फानबारियाव पिस्तलजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। चिरां जिल्लानि फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बगिधारा गामिनि सफियुर रहमानखौ फानबारि पुलिसा हमनो हादों आरो बेनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गान्दानि गं आरो मैनि गंबो हमनो हादों। UPPL दोलोनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै आरो एलायन्सनि गेजेरावबो गोरोबलायनाय गैयैखौ नुनो मोननाय जादों। सम सम UPPL आरो BJPनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। फारसेथिं 2025 मायथाइयाव BJP दोलोआ BTCखौ सालायगोन होननानैबो खनले दाबि खालामबोदों BJP दोलोनिफ्राय। बे खेबाव 2025 मायथाइयाव BJPआ BTCखौ सालायगोन होननानै बुंथिदों BJPनि MCLA राजिब ब्रह्मआ। UPPLनि दैदेनगिरि राजु नार्जारीया बिबुंथि होनायनि सायाव फिननायबो होदों। राजिब ब्रह्मआ BJPनि गोबां सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैनो नागिरगासिनो दं होननानै राजु नार्जारीया बुंनायनि सायाव BJPनि MCLA राजिब ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि खोथाया नंद्रायै नङा, नाथाय बिथांमोननि दोलोआव हाबफैगोना खम आरो UPPLनिफ्राय BJP दोलोआव हाबफैगोना गोबां। UPPLनि गोबां मावथिफोरानो BJP दोलोआव हाबफैनो नागिरगासिनो दं, नाथाय BJP दोलोआ दानो सोथ'वा। जायनाखि एलायन्सआव दं आरो 5 बोसोरसिम जयैनो सोरखारखौ सालायलांनांगौ, बेनिखायनो दानो सोथ'वा होननानै फिननायखौ होदों राजिब ब्रह्मआ। आरो फैगौ 2025 मायथाइयाव BJPआ BTCआव सोरखार दागोन होननानैबो बुंथियो। फोरमायथिनो गोनांदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि आरो बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै BJP दोलोआ BTCआव BJPनि ST मर्चाखौ गोख्रों खालामनो थाखाय हाबा मावगासिनो दं। आथिखालाव फ्राय बयनिबो नखराव दं गेस सिलिन्डार। नाथाय गेस सिलिन्डारा माब्ला समाव मा जागोन बेखौ साननानै जोंनि गोसोआव गिखांनाय फैयो। बेनिखायनो गेस सिलिन्डाराव बोरैबाफोर अर नाङोब्ला बे अरखौ माबोरै खोमोरनांगौ बेखौ एसेब्लाबो मिथिनानै लानाया जों बयनिबो थाखाय गोनांथार। मानोना गेस सिलिन्डाराव अर नांनायखौ नुनानै अर खोमोरग्रा बिफाननो मिथिहोयोब्लाबो नांगौबायदि समाव अर खोमोरग्रा बिफाना नोंथांनि न'आव सौफैयाबो जानो हागौ। जाहाथे नोंथांनि नखरा सिलिंखार जाया आरो रावनिबो जेबो खहा जाया, बेनिखायनो मिथिनानै लानाया गाहाम। नोंथांनि न'आव जुदि गेस सिलिन्डार दंब्ला नोंथाङा इसिङाव गांसे रोजा आरो एसे गुवार सि दोनखानांगौ आरो गेस सिलिन्डारनि खर'नि बाहागोखौ ग्रोब खोबनो हानाय बायदि बाल्थिं दोननो नांगौ। जुदि नोंथांनि गेस सिलिन्डाराव बोरैबाफोर अर नाङोब्ला नोंथाङा गोख्रैनो सिखौ दैयाव सोमनानै अर नांनाय गेस सिलिन्डारखौ गिसि सिजों खोबनानै दोननांगौ, जाहाथे अरा अक्सिजेन मोननो हाया। मानोना जेसेबांनो अक्सिजेन मोनगोन अरा एसेबांनो ब्लाव ब्लाव जोंगोन। बेनिखायनो नोंथाङा बे राहाखौ खालामनो हायो। गिसि सिजों खोबनायनि अनगायैबो बाल्थिंजोंबो
होबनो हायो अब्लानो नोंथाङा गेदेर जाथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हागोन आरो गुबुनखौबो रैखा खालामनो हागोन। गोहोखौ गुबुननो होनानै बा अफिसारफोरनो होनानै बिथांमोनहा मेल मिटिं खुंनानै बिपिएफखौ रायनानै टाइम पास खालामगासिनो दं। बेखौ बुंथिदों बिपिएफनि एमएलए प्रेस मुसाहारिया। बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल सरकारा दिनैसिमबो मुंख्लं नखरनो रां होनो हायाखै। जाय मुंख्लंफोरनि नांनायजोंनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय हारिनि थाखाय नांनाय बिथांमोननो मान होआलासे गेदेर गेदेर लेक्चार होग्राफोरासो खौथिनि बिगोमा जायोब्ला हारिनि थाखाय सोर नांनो ओंखारगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिटिआर गोरोबथानि उनावबो दिनैबो एनडिएफएफोरा आलाय सिलाय जानानै दङ। खामला मावनानै जानो गोनां जादों। दिल्ली मुम्बाइआव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों। बेनि अनगायैबो जायफोर साख्रिनि थाखाय गनायजाथावमोन बिथांमोनहाबो साख्रिखौ मोननो हायाखै। आरो रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोनहा दिनैसिमबो उदां जायाखै। जुदि गोरोबथाया मोजां मोनब्ला एनडिएफएफफोरा मानो गोदाव सोराव जानानै दं होननानै सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि दानि सरकारा बिपिएफखौ रायबाय थायोब्लाल' जानाय नङा। बेबायदिजों 3 बोसोर बारलांबाय आरो बेबायदि रायनानै एरायनानै थायोबा जानाय नङा। जि खामानि मावनो गोनां दं बेखौ मावहोनानै बुंथिनायजों लोगोसे बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव लामा, दालां, स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिजों लोगोसे मेडिकेल कलेज आरो गोबां खामानि मावदों। नाथाय 17 बोसोरनि उनाव गोदान गोरोबथा खालामनानै मानो खामानि मावनो हायाखै आरो गोहोखौ गुबुन अफिसारफोरनो हरनानै मेल मिटिंफोराव बिपिएफखौ रायबाय थानानै टाइम पास खालामनायखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो फैगौ बिसायख'थियाव सोरनो भट होगोन बेखौ लानानै जानजि खाफ्रानानैसो दं होननानै फोरमायथिदों एमएलए प्रेस मुसाहारिया। खाथियाव फैगौ बिश्वकर्मा फुजा। बिश्वकर्मानि सिगां सिगां नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांनि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। बिश्वकर्मानि थाखाय स्पेशल अफार होदों एमएमएच अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइसबो दङ। स्क्रेच प्राइसफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, हट वाटार बथल अदेबानि दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दङब्लाबो नोंथाङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 16,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायदो नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 20 सेप्तेम्बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो सोरबाफोर एसबि बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।